ना बेवहाय दा गासैबो अफिसावनो गोरलैयैनो जों बेखौ बाहायनो हायो आं दा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं खावलायदों जे गासै अफिसाव जायफोर अलरेडि बर' साख्रिआवला दं बिसोरखौ बर' सेक्सननिबो दायथ' होदेरनानै बेवहाय बिनि राहाखौ खालामनांगौ ट्रेन्सलेट खालामनाय आरिनि आरो बिनि उनाव लासै लासैनो बर' रावनि थाखाय बेवहाय पस्ट माखासे सेंसन खालामलांनांगौ ट्रेन्सलेटरनि थाखाय बा बेवहाय बर' रावजों खामानि मावनो थाखाय आरो होमब्लाना गोरलैयैनो बर' रावा जेरावबो बाहायजागोन बिनि उनाव अबा हाइकर्टआव दा जुडिशियेल सार्भिसनि थाखाय जेफोर फरिखा जायो बेहाय बर' रावखौ दाबो बाहायाखैमोन बेखौ आङो चिफ मिनिस्टारखौ खावलायनानै दा हाइकर्टखौ गभर्नमेन्टनिफ्राय इन्सट्राक्सन हरनाय जाबाय बे जायोब्ला बे मोनसे हाइकर्टनि गासै एग्जाम लोगोसे हाइकर्टनि गासैबो प्रसिडिं हाइकर्टनि जेफोर माखासे बिथोन माने अर्डारफोर बे अर्डारफ्रा बर' रावजोंबो दा ओंखारसिगोन आरो गतिके बे हिसाबै बे अनुष्ठाना दायित्व लागोन दा आसामनि सेक्रेटारियेटआव गासिबो मिनिस्टारफोरखौनो आं दा आसाम बिधान सभानिफ्राय दा खावलायदों जे एइबारनिफ्राय बर' रावजों गासिबो डिपार्टमेन्टफ्रा फिननायखौ हरनांगोन एन्सारखौ हरनांगोन बिधान सभानि दा ओंखायनो आं गासैखौबो खावलायदों दानिफ्रायनो बर' राव सोलायगिरि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि अफिसाव बिथांमोना दानिफ्रायनो सोसननानै दोननांगौ जाहाथे आसाम बिधान सभायाव नेक्स्टआव गासिबो कुइसननि एन्सारा बर' रावजोंबो फैबाय थायो गतिके बे हिसाबै बेबस्था लालांबाय थाबानो जागोन दा आंनि थाखाय आसाम सेक्रेटारियेटआव बर' रावा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो दा बाहायजासिगोन एसेम्ब्लिनि थाखाय गतिके बेबायदि माखासे जों बयबो गावबा गाव जायगायाव थानानै जुदि बाहायलाङोब्ला होमब्लानो बर' रावा आसामनि गासैबो जायगायावनो बाहायजागोन मोनथिनायनिबो राहा गैया स्पिकाराव थानाय लोगो लोगो खुनु राजनैतिक हान्जानि माने अफिसावबो थांनो मोना राजखान्थिनि हान्जानि मिटिङावबो थांनो मोना राजखान्थि हान्जाया खुंनाय जिखुनु फांसनावनो आङो नुजानो मोना आं दिनै चिफ मिनिस्टारफोरनाव ओरैनो आं थांनो मोना गतिके रावखौबो आङो लोगो हमनो हाया ओंखायनो राजखान्थि बिथिङाव स्पिकार जायोब्ला गोबां जेंना जायो आं दा आथिखालाव माने बिनि सायाव जेबो माने मोजाङै मोनथिया जे राजखान्थिनि आबहावाया माबायदि जाबाय थादों